হাই মুনমি, কি খবৰ? ভালনে? থেংক ইউ মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে। ভাত খালা নাই মুনমি? জীৱনজ্যোতি বৰা, হাই এভৰিবডি লাইক দেন থেংক ইউ জীৱনজ্যোতি বৰা মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে আৰু লাইক দিয়াৰ কাৰণে থেংক ইউ মুনমি আছোঁ। पुर्ण ब्लग बसुमतारी मा सनाजिउ मा जाखो नोंहालाय? महेश दैमारि हेल' मा ओंख्रि जाखो? दिनै लिभार जादों जोंहा। थेंक इउ मुनमि लाइक दियार কাৰণে সকলোৱে লাইক এটা মাৰি দিব। মুনমি তোমাক মাতিছে জীৱনজ্যোতি বৰাই ফ্ৰেণ্ড হ'বৰ কাৰণে, ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা। চাইছোঁ দেই, মুনমি দেখিছোঁ। অনচাই ষ্টাটাছ বড' हाय मा लिभार मोनथिना दाउनि जादो नोंलायनो माबानि बयलारनि अनसाय लायखो पुर्ण ब्लग बसुमतारी मा लिभार बिलाय मानसिनि लिभार नामा? मानसिनि लिभार नङा, मानसिनि लिभारखौ जाबाय बायो नामा? बहा मोनो मानसिनि लिभारखौलाय? माबानि बयलारनि। प्रान्जल शइकिया हाय प्रान्जल शइकिया কি खबर? महेश दैमारि मा खोमसि बेलायनो आं लाइट खोमोना ओरै गोलांनानै दं। मुनमि কালি ব্লু বেগ নকৰিলা ন বিবাৰী? পাহৰি গৈছোঁ আকৌ, তুমি নকোৱাকৈ গুচি গ'লা। একো নহয় দিয়া। বিউটি ব্ৰহ্ম হাই বিবাৰী आगै आब' थेंक इउ आगै बिउटि ब्रह्म आंनि एलबियाव फैनायनि थाखाय लाइक मारिना होदे बिउटि। मा खबर नोंहालाय बिउटि ब्रह्म? अनसाया मा होनखो? नुजादो मा ओंख्रि सनानो नुजादो ओंख्रि सनानो मालाबा नुजागोन र' दिनै नुजाथ'ला अनसाय गावबा नुजाया माथो। महेश दैमारि गरमथार नामा होनो? गरम नङा नंनायालाय थान्दासो गरम नङा, थानो हाथारै गरम जाथारा आरो। बिउटि ब्रह्म मा ओंख्रि जाखो होनो? लिभार जादों आगै जोंहा बयलार बिखा ओमफ्राय आमाय थुखुल माबा माबि होनोना। बिउटि ब्रह्म मोजाङानो आब'नो मोजाङानो जानांगौ दे। अनसाय स्टाटास बड' मालाय नोंनि एलबियाव फैनाय नङालाय है मानो जानांगौ, मानो फैया जानांगौ जाखो? नोंनियावबो थांनाय नङा आं। মুনমি জীৱন দা আপুনি মোক ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা, মই কালি বেক দিম কমেণ্ট কৰিবা। महेश दैमारि बयलार जानाय मानि आलु जानाय। सनाराम हले हेल' सना बेसे जाखो नायदोनो। नोङो नुनाय बायदि दा नुनायाथ' नुदों, गाबोन आनसाब जाजोबगोन बियो। बिउटि ब्रह्म गोथावथार माथो आब' ओंख्रिया। मालाबा मालाबा जायो, बयलारखौ जाबाय थानो बाबाय जाबाय थानायखाय। अनसाय स्टाटास बड' लोगो जादो दे गोदानो, लोगो जालाय नायनानै बिउटि आगै अनसायमोनजों लोगो जा। सनारामजों जा लोगो दंना गैया? सनारामा मा होनखो? आं लाइक होआखै, आं मानो होआखै? माबा 9था मानसि दङ, मानो लाइक होआखै? बिक्रम अफिसियेल ब्लग लाइक होनो फैबाय फाग्लिनो होबानो जाबाय, थांनाङा आरो दानो। NR मिउजिकआ आइसोर लाइक दान लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे। महेश दैमारि न'आव मा थांगोन माला थांगोननो? न'आव दंखायो माथो आंलाय। बिरदाव नार्जारि मा जाखो बेलाय? दाउथु जाखो ना मा जाखो? ना दाउसेन जाखो? सनाराम
जाया आं खालामनाया दस्रा खालामनायासो जानो हागौ। जानो मिथिया दा नों जेसां नुदोंना गाबोन एसां नुनाय नङा नोङो। गाबोन चेक खालामना नायफिनबानो जाबाय आनसाब जाफिनजोबो। बिउटि ब्रह्म ब्लु होना हरलाय आब' हर होदों र'। MK अफिसियेल लाइक डान थेंक इउ MK लाइक होनायनि थाखाय बिक्रमा मानखौ महेश लोगो जादो दे नो जानो महेशना चेनेल दंना गैयाथाय एनारा मानखौ आइसोर लाइकआनो दाबो 5ल' आयु बिदि लाजिबो फोनाङो आरोना आंखौ मालाय होयोखौलाय माथो खालामनो आरो बेसां बिथाबबाय थानो होग्राया होखायो मालाय फैग्रोमोना आंथ' सबनावबो होयो बिक्रम मा जाखो बेलाय अबाव बिरलांनोहा अबाव बिरलाङो MKआ मानखो आब' आं बारा गोबाव थाया दे जेसांखि गोबाव थाया थाबानो जाबाय बिरदाव नार्जारि हेल' हाय बिरदाव मा खबर मजि बुन्दा मिनिलायथारदोंनो ए मिनियाबालाय माथो रागा रायलायनांगौ रेबेल लेडार हेल' आब' मा खालामदोंनो आं जेबो खालामाखै रेबेल LB होगासिनो आं थेंक इउ आंनि LB फैनायनि थाखाय लाइक होदो दे मोनफा ओमफ्राय एनारा मिनिबाय हनै आं मिनिला दे एनार नोंनो मिनिदो मावजि जाखोना मौजि लिरखो मावजि बुन्दा आंथ' होखाया दे नाङा दे होआबा बिरदाव नार्जारि माथो ओंख्रिमोन ब्र'नो आंखौ होनदों लिभार जादों जोंहा लिभार ओंख्रि मयना अफिसियेल हेल' बिबारि लाइक हरबाय दे थेंक इउ मयना लाइक होनायनि थाखाय नोंथ' होखानांखागोन ना मयना अफिसियेल बिबारि सना फाग्लिनो है थिखा मावजि मेव महेश दैमारि आंहा उरा एम्फौ अरनानैनो उन्दुनो हायासै मा अरजालायखो नोंहालाय बाखोर बारियावसो थायो नामा नोंलाय महेश बिक्रमा मानखो मावजि बुन्दा एसे जोदला फैदोनो जोदलाहैथां बिक्रमखौ मावजि बुन्दा फिरु ब्रह्म हाय फिरु मा खबर मयना अफिसियेल जा उन्दुनो ओंखारबायलाय बिबारि नोंहालाय आंनि LBआव फैब्ला उन्दुनो ओंखारखायो उन्दुहैदो नोंहा बोरायजों गोथावनो फाग्लि MK आब' नों सासे गुमै नागिरना लादोलैनो मोनाखै माथो नागिरना होबानो जाबायना मोनबाथ' लासिगौ बेसेथो बाल'दे थाबाय थानो हारसिंलाय बिक्रमा मानखो मयना MKनि खिबु जालायबाय इसोरो लोगो गारलायथारा मालाय जेरावनो थाङो सासे थाङो बेहायनो ज' थाङो गावदां बसुमतारी अके 502 जाबायनो आरो बिनिफ्राय बांसिन जाथों थाब-थाबनो 1K जाथों एसे सापर्ट होनानै हो गावदां बसुमतारीसो थेंक इउ गावदां सापर्ट होबाय थानायनि थाखाय मुनमि निउ फ्रेन्ड कामनो मुनमिर লগত যোনে লগ নাই ফ্ৰেণ্ড হৈ ল'বা बिक्रम बसुमतारी महेश लोगो खालामदो देनो महेश लोगो जाद' बिक्रमजों बिउटि ब्रह्म सोर गोदान लोगो खालामदो देनो लोगो खालामनानै ला बिउटि आगै ब्रह्म एनारा मा होनखो फाग्लिफोर LB होग्राफोरा महरबो नुजाया गासैबो थाखुमा जोबथारोनो सोरबा मा होनो हिन्जावफ्रा सिख्लाफ्रा देखायनाय मोनबा फार्स्टनिफ्रायनो आंबो देखायना रायलायगौमोन आरो सासेखौबो नुवा नालाय मोखां गन्थं ओंखायनो आंबो बोरैबा मोनसोयोहाय रेबेल लिडार ओइ आब' नोंनि इउटुब चेनेलाव आंनि चेनेला आनसाबस्क्राइब जाफिनदों नामाथाय आब' एसे चेक खालामफिनलाय आब'नो कमेन्ट हरनानै दोनलाय आगै खिन्थु आङो गासैखौबो कमेन्ट मोननाय लोगो आं साब खालामो खालामनायालाय खिन्थु आनसाब जादोंब्ला आं जेबो बुंनो हाया बेखौ गासैखौबो आं खालामो खालामनायालाय रावखौबो खालामालासिनो थाया आरो आं डाइरेक्टबो खालामा आं भिडिअ नायनानै खालामो आरो माखासेफ्रासो बोरै खालामो मिथिया आङो बिरदाव नार्जारि आं उन्दुनोसै दे नानि बिबारि सरिनो दे बिरदाव थांदो दे उन्दुदो मयना अफिसियेल थोस जाया बे MKआसो जायोनो मयना नै कमेन्टआबो खाथि थार मयनाजों बिरदावजों
बिरदाव नार्जारि गोबाव थानो मोनैनि आदसा बिपुल बड' लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिपुल बिक्रम अफिसियल ब्लग मुनमी कामने मुनमी तुमक माटिसे बिक्रमे फ्रेंड हबगारने बिरदाव नार्जारि गुड नाइट दे होमबालाय गुड नाइट बिपुल बड' सना मा खबरनो आंनि खबरा बारा मोजां नङाहाय मा होनो हाथाइ माने हागोमा मोदोमा जि सासोदों मोजां नङा मैयानिफ्राय साननै जाबाय मयना अफिसियल बा बिबारि मा जाखो मयना गुजुगाबाय नामा नोंना मोदाय जोलाया सनाराबा हेल' हेल' सनाराबा मा खबर गावदां बसुमतारी लाइक होबाय आं दा गाबलायगोन लादोलै आम्बार आब' सनानो मुनमी अके बिक्रम बिक्रम अफिसियल ब्लग मयना प्लास एमके औ लालायथोंसै गावदां बसुमतारी सनाराम अके बुजिदों गावदां बसुमतारी आं गेरेमसा बसुमतारी लाइक दान थेंक इउ गेरेमसा आगै लाइक होनायनि थाखाय प्रान्जल शइकिया हाय बिउटि साबदेबा हा मय বেক দিম কোনোবা নতুনহে আছে প্ৰাঞ্জল শইকীয়া আপুনি গৈ পেলাই চাব কৰি দি দিব ভিডিঅ' চাই পেলাই কমেণ্ট দি থ'ব ৰিটাৰ্ণ কৰিব আপোনাক MK অফিচিয়েল आब' आं नायगासिनो मा होनो नागिरनि दै नागिरबानो जाबाय बहा मोनो मयना अफिसियेल आंनो सासे नागिरना हो बिबारिनो होदो थाखानानैनो साबैसे नांगौ नोंलाय अहायाखै नामा मयना फाग्लिलाय गावदां बसुमतारी होलासो आं भिडिअबो नाया आं मा नाया जानांगौ जाखो नायोथ' आं कमेन्ट बारा थाङा आंना गासैनिखौबो नायबाबो मयना अफिसियेल हेल' गेरेमसा आगै गेरेमसा बसुमतारी मावजि मा ओंख्रि जाखोनो जोंहा ओंख्रिया लिभार बिखा दाउ मा होनो बयलार बिखा आमाय थुखुलफोर मयना अफिसियेल अन दं दे थाबाय था एन आरा मा होनखो आइसोर बिदिखि जायो बिपुला मा होनखो आंखौबो सापर्ट खालाम सनानो नोंखौ माथो आं खालामखानायसो नोंबो खालामहर आंखौ सापर्ट होमबानो सापर्ट मोनबाय आरो मयना शइकिया मयना हाय हिट प्रान्जल शइकिया हाय होनदों मयनाखौ मुनमी बिक्रमा दा कमेन्ट चेकनो बिक्रम कमेन्ट चेक खालामनांगौनो मयना दैमारि दोनथ'नोसैलै मोसौ खावनो थांनो नांगौनो थां सिखावनि जात मोसौ बुन्दि मावजि बुन्दि जाबाय दे सनारामनो मयना अफिसियेल आं उन्दुनो ओंखारबायहाय बिबारि दे मयना थांदो उन्दुदो मावजि बुन्दि अके 5 जाबाय थेंक इउ मावजि बुन्दिनिसिम गेरेमसा बसुमतारी मोजां बाजै मयना आंबो सोलाबला ओंखारलांबाय नै बाहेरायाव दे सानैबो थांखायो नोंसोरो बिपुला मानखो मयना दानो थाङोलै मयनाया मानखो मेगना जालानो दे जालाब्ला थांदो मावजि बुन्दि जाना मोजां नङा जाबाय 5 जाना मोजां नङा जाबायनो नङा बेथ' बेर' जेबो नङा आंखौसो होनदां हाथाइ सायाखै मोदोमा सानायखाय बारा इन्टारेस्ट जायाखै आरो प्रान्जल शइकिया मावजि हाय होनदों आरो मावजि हायनो मयना अफिसियेल जालाहाय मेगना बिफुनो थांदोहाय मयना एमकेआ मा होनखो आंना दंखायो आब'नो दे दंखायोबालाय जेबो नङा प्रान्जल शइकिया बिक्रम हाय बिउटि ब्रह्म मयना लोगो जादो दे मयना एफा लोगो जानो नागिरदों नोंजों मानो थांनो ओंखारगो दे लोगो जाखांनानै थां बिपुल बड' आंखौ गारना दा थां सना मयना मयना बड' निउकाम मयना अफिसियेल दे कमेन्ट हरना दोन बिउटि मावजि बुन्दि हाय प्रान्जल सापर्ट
आइदिसो बे अ हारसासो बियो बुजिया महेश दैमारि हारसाफोरखौ रिप्लाइ दाहोनो बुजिग्राबो दं मानो जाबाय थायो मुनमि के हाय बिउटि प्रान्जल शइकिया अल साब दिबाहा मय बेगदिम प्रान्जल शइकिया हाय बिपुल बसुमतारी हेल' प्रान्जल कि खबर गेरेमसा बसुमतारी माखो आंना डिउटि टाइम जाबाय दे मावजि दे थांदो बिपुल बड' बिबारि सना मा ओंख्रि जाखो बयलारनि आमाय थुखुल माबा माबि बिखा मयना अफिसियेल रावखौबो सिगांनि मा होनो सिङावनि हाथाया साल'ल' बायदि खोनायो बिबारिखौ है फाग्लि मा होनो बारा माबानो हायाखै आं रायलायनो बारा गोरा हायाखै नांनानै सायो मोदोमजों मोदोम सनाराम बिस्टि ब्लग 10K आंखौ दा रायखासै आब'नो हाजासेखौथ' मदद होबाय थानांगोन नङाबा आं गारखाया सनाराम बिस्टि मिनिदों नोङो गेरेमसा बसुमतारी गलाघाटनि गलाब बिबार नों मावजि गुड नाइट अके गुड नाइट बिबारि नों हाबा जादोंना जायाखै नों जागोन नामा आंजों हाबा जायोबासो फैद' माबार जायाबा सोंनानै लाब गैया बिक्रम बिपुल प्रितम बि अफिसियेल हाय आगै मा खबर प्रान्जल शइकिया मुखखौनो साबनि दिन আপনি যাওক কাৰোবাৰ চেনেলত গৈ পেলাই ভিডিঅ' চাই কমেণ্ট দি থ'লে হৈ গ'ল ৰিপ্লাই পাব অথনি আপোনাৰ এলবিত গৈছিলোঁ প্ৰাঞ্জল কিন্তু ব্লুটুথ কেনেকৈ দিয়ে বুলি সুধিছিলে ন তো মই কেনেকৈ ইমান দীঘল লিখিম বুলি মানে মই নিদিলোঁ বাৰু প্ৰীতম বি অফিচিয়েল मोजां मा ओंख्रि जाखो प्रीतम बिपुल बड' आंजों फैगोन नों लांबालाय थांगोन आरो प्रीतम बि अफिसियेल नोंहालाय आंबो मोजाङानो आगै दासान्दि सनारा बिस्टिया मानखो आइडि गैला आंनाव लादोलै ब्र हाबा जायाखैनो सनारा मा होनो नोङो दाखालि मा होननायमोन आङो गोसोआव दंखायो बेसे दं बेसे गैया हरजोबखानांगोन सनारा मा होनखो निउ काम फ्रेन्डनो जाय सनारामजों लोगो गैया सनारामजों लोगो जादे गासैबो बिपुला मा होनखो नम्बरा हरदोनो एलबियावनो नाम्बार हरबाय बायबाय फाग्ला प्रितमा मा होनखो सबायजों दाउजों आयौ गोथावथार मयना अफिसियेल गुड नाइट बिबारि दे थांथारदो ओमफ्राय दा सोरनिबा एलबियाव नुबाथाय नोङो दामजागोन आंजों दल दामनाय बायदि प्रितम अफिसियेल मयना उन्दुदो जिउ दे सनारा मा होनखो अनला मा होनो बायथारो नामा बिबारि आब' अनला बायथारो नामा बिबारि आब' सोरखौ अनो आरो अनग्राखौ मोजां राव हरबानो अनजाबाय आरो मोजां राव हरनानै सनारा बिस्टि गिफ्ट हरला बायथारो नानो आंनो मालायबा नोंबा सोरनो हरदों आंनोबा बेसेबां हरदों मिन्थिलाना आङो बेलेग हिन्जाव सिख्लाफोरनोथ' हरखायो नोङो बिरादनो आंनो खमसो हरबावदों UNS नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेल हेल' लाइक डान बिदिसो जानांगौ दा फैग्रोमोना लाइक होनाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय
मा खबर नार्जारि अफिसियेल मुनमिया मा होनदों मुनमि सनाराम कामनो नै सनाराम लोगो जानोनो मुनमिया लोगो जाबानो जाबाय सनाराम काम मुनमि से प्रितम बि अफिसियेला गुड नाइट आयु थांथारनोसैबो दे थाङोबालाय गुड नाइट मुनमि बेसी नालागे আৰু ন 1K হ'বলে बिपुल बड'मानखो नोंना फेसबुक दंना गैयानो फेसबुकआलाय दं दंनाया ग्लरिसा नार्जारि दङ सनाराम बिस्टि ब्लगा मानखो 18 आइडि जाबाय नोंनावनो आइस' नंगौना नङाथाय हा सनाराम मिनिनो ओंखारसोबाय आं नोङो बेसे दं होनदोंमोनलाय हरजोबनांगोन मोनसेबा मोननैल' एसे खमायनो हानांगोन आरो नोङो अके मुनमिजिनो नुवाखै आंनि एलबियाव बेसेबां लोगो जागासिनो नोंजों মুনমি আজি 7টা আনহল বিবাৰেনে মোৰো হৈছে মুনমি কিন্তু চবৰে হয় কিয় কাৰণে হয় জানা দুটাও মানে ভিডিঅ'টো ফুল নাচালে তুমি চালা তাৰপিছত যোনে মানে তোমাৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈছে সি নাচালে মানে ফুলকে নাচালে আনচাব হৈ যায় বোলে তেনেকৈ হৈছে চাগে আকৌ দিনত নহয় ইমান ফ্ৰেণ্ড নকৰিবা 7টা 5টা 6টা সেনেকৈ কৰিবা 10টা 11টা 12টা নকৰিবা UNS नार्जारिया मानखो हेलो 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 सोरबा लोगो जागोन नामा नो मुनमि লগত फ्रेंड हुआ UNS नार्जारि मुनमि এইটো UNS नार्जारि অফিচিয়েল ব্লগ চেনেল লগত फ्रेंड हुआ सनाराम बिस्टि ब्लगा मानखो ब्लु दिबा नांगौब्रा आं थगायालै र' होनि ब्लु नांगौबालाय लोगो जादे सनाराम मानखो UNS मा होनखो मुनमि काम मुनमि तुमां मातिसे UNS सनाराम बिस्टिया मा होनखो मुर 10 आन हय गलनो जायोहाय आगै सबनाबो नोंनाल' जाया आंना मैया 20टा जादों सनाराम बिस्टि बिपुला मा होनखो इउटुब एक्सचेन्जआसो दानो नों आं मानसिया आन खालामा दे बिदिनो जामा बिदिनो नंमारगौ खोमा नों आंहाथ' खालामनायालाय खिन्थु गावजों गाव गाज्रि मोनजानाय जायो आरो माने लोगो जानायाबो सिमा दं खोमा आरोना बिनि बारा जाबानो खालामो खोमा गोमसार अफिसियेल बिबारि लाइक गोमसार फाग्ला मावजि UNS नार्जारिया मा होनखो गोमसार आदै मायाबा साखो सोमोन्दोआसो आदै जाखोना ना मायासो साखो गोमसार मा खबर लाइक होदो दे गोमसारा जि रायसोयो गावनि एलबियाव आंखौ मानसिफोरनि गेजेरावनो जि बोरैबा बोरैबा लाजिबो फोनांलायलाङो UNS मा होनखो गोमसारा आदै बिपुल बड'आ मा होनखो सानसेयाव 10टाल' लानो हायो दे आच्छा 10टाल' लानो हायोना बिपुल आगै आंबो बारा मोजां मिथियामोन खिन्थु मैया आङो 12टा ना मासाबा लादोंमोन खोमा बेहायनो गासिबो 20टा ना 25टा आन जाजोब्बाय जीवनज्योति बरा सनाराम प्लिज काम 18 आइडि से वाह सनाराम नोंखौ लिंहरबाय हनै जीवनज्योति बराया बिउटि ब्रह्म UNS नार्जारि आंजों लोगो जानो हागोन नै माबाजोंबो बिउटि आगैजोंबो जा बिउटि आगैमोना गोदान चेनेलसो खुलिदों गासिबो मदद खालामबानो जाबाय बिसोरबो मदद खालामो जीवनज्योति बरा प्लिज निउ फ्रेंड काम 18 आइडि से chat with full watch जीवनज्योति मोको दिबा देই बिपुल बड' आंनाव माथो 3 आइडि दं भिडिअखौनो नाया थेवब्लाबो आन जाया माथो जानो बोरै बोरैथाय आंबो बारा हमनो हालाय लांला
UNS नार्जारिया मा होनखो अके बिउटि UN होननो बोरैबा मोनसायलै आं बेखौ फुथेनो नागिरा थाब-थाबनो नार्जारि अफिसियेल होनसै आं ब्लु होलाय ब्लू होबाय आगे मम्मी UNS दादा कमेंट चेक ने आदा कमेंट चेक কৰিব দিছে UNS নাৰ্জাৰি তোমাক মন্মীয়ে মন্মী এদিনত 10টাহে ফ্ৰেণ্ড কৰিবা দেই नै मयना अफिसियेल रावबो गैला माथो बिबारि इस माहायाव गैला LB होग्रा ना मा जाखो ना आंनावथ' थाखाया बारा नोंनो थायाबालाय मालायालाय मा थागोनखाय थिक-थिका सनारामा मा होनखो मन्मी फ्रेन्ड हाय मय नटिफिकेशन अल কৰি দিছে मय कमेन्ट चेक UNS नार्जारि अके मन्मी बिपुलबो ब्लु हरलाय दहाय होखादों माथो बिपुलानो जायाखै नामा मयना अफिसियेल थानो हाया बिबारि फैफिनबाय आं अहायबा नोङो ना जोब्रायनाय बायदि जोब्रायहैदोंमोन नोङो सोरनिबा LBआव सनारामा मा होनखो जीवनजी हाय मयना अफिसियेल हेल' बिपुल आगै थांबाय नोंना बोराया मयना दे लोगो जालायसोदो गासिबो मयना अफिसियेल गोसोखांफिनो नोंखौ ओरैसै नामा मयना मन्मी सनाराम আজি বেগ দিব নেলাগিছিল এদিনৰ পিছত দিলে ভাল आंथ' सानसे सोरनोबा रिप्लाय हरनो गोनाङा सानसेखौ नेनो हायाबा आन खालामना होजोबो बिउटि ब्रह्म UNS खालामबाय आं नोंखौ लोगो सर्ट भिडिअ मोनसे नायबाय आं नोंनिखौबो आयो आगै मोनसे खोथा होनां बिउटि सर्टखौ नायबा माने मोजां जाया ना नोङो एसे 3 मिनिट 4 मिनिटसो माने भिडिअखौ फुलवार्स नायनानै हो ओमफ्राय नायखांनायनि उनावसो साब खालाम होमबासो माने नोंनाबो थायोनो बेनाबो थायोनो साबसक्राइबारा दहाय नोंजों आंजों लोगो खालामदोंना दसे उनावनो सानैनाबो नोंना जादोंना जायाखै मिन्थिया आंना आन जादों आरो नोंबो हरबाय लोगो आंबो हरबाय नालाय बिपुलबो दं मयना आंखौ लांनो फैबाय नामा फैबायदां नोंखौ लांनोनो मयनाया मा होनखो माब्रै बुंबाय थायो बिबारिनो फाग्लि ओरैनोसो जंखायदों आङो बेखौनो हाबलायबायलाय गोसो गोरबो बिखायाव बिउटि ब्रह्म मयना आंजों लोगो जाबायमोन ना मयना अफिसियेल बिपुल सनारामा मा होनखो तुम्हार इच्छा दीदी কালি দিব না আজি দিব মন্মী তোমাৰ ইচ্ছা বুলি কৈছে আজি দিয়ে না কালি দিয়ে মোৰ কাৰণে 24 ঘণ্টাৰ পিছত দিলে ভাল আৰু सनारामा लोगो मोनसोबाय दै बिरादनो MK दाबो दं आरोना नोङो गैया गारा बेलेगनाव थांना फैना उन जाफैलायो साला मोसौ आइथिं मयना अफिसियेल हाबा बिबारि सना फाग्लि बेरे मोदै सनानो इसर एफा अनसै नोङो आंखौ बिउटि ब्रह्म दे होनदों गोमसार अफिसियेल लाइक दान सना आंखि थेंक इउ गोमसार लाइक होनायनि थाखाय हाजासे धन्यबाद होबाय आं नोंखौ नोंनि LBआव आंखौ बारा रायनांला दे मानसिफोरनि गेजेराव लाजिनायबो मोनसोलाय लांबाय आं रायजानायखाय सनारामा मा सनाराम आं असमिया रोङालै बांद्रायनो नों लिरना हो आं फरायना होगोन आगै नो टेनसन बिउटि ब्रह्म आंना आनजायाखै आब' आंनावनो जानोबा नोंनाथ' भिडिअआनो सर्टखाना गोलाव गैखाया आरो गोदानखासो आरो नोंना आगै गोलावबो होनो नाजा दे सर्ट होनायनिख्रुइ
जायाखैबा मोजां खिन्थु आंना जादों नालाय ओंखायनो एसे बोरैबा मोनो आरो गोसोफ्राव। एमकेआ मा होनखो बहा थांनोब्रानो मयनाया मा होनखो अनो सना बिबारि गांलाब मेदाम मा होनखोथाय सनाराम बिउटिया आंजों लोगो जाथाराब्रानो बिउटिया आगै हनै सनारामा नोंखौ लोगो जाथारा होननानै बुंहरबाय लोगो जाबानो जाबाय। सनारामा मा होनखो आं अना गिफ्ट हरगौमोन बाजै बिउटिफुलनो मा गिफ्ट बेबा एमके गोमसार सालथे आब' नों गुमै नागिरना होबानो जाबाय आरो जौस्रां देस्रां मेगन बेस्रां जांगिला गोमसार बसुमतारी आंजोंबो लोगो खालायदो आसोलफोरनो नामखौनो होनाबा नोङो आसोलफोर सोरखौ होनदों नोंबा नामखौ थांखिना होन गोमसार सोरजों लोगो जानो सनाराम बिस्टिया मा होनखो सापर्ट गिफ्ट आरो आब' सनालाय आथिया आरो आंनो गाबोन बेसे हरबावगोन खिथा माबार हारसा हिन्जावफोरनोबा जि हरसै नोङो बर' हिन्जाव बर' सिख्लाफोरनोबा हरा नोङो गोमसार अफिसियेल एमके सालथे र' नागिरनांसिगोन गोमसार नोंनो लानो हाया बाराबा हिन्जाव थाबाबो गोमसार अफिसियेल बिबारि नै ओरैसै नोंनो लानो हाया माथो उसुबिदा लालायबालाय मयना अफिसियेल थाथ' सना बिबारि बायनो खरसाना मिसाथाय सोरनावबा थांसिगोन आरोना नोङो गोमसारा मानखो र' दसे फैफिनगासिनो दे एमके बेसे मा होनो बेसे सिंगेल थाबावनो आब'आनो उपाय गैया थांनांसिगोन मुनमि कि কৈছে बिबारी भात खाई लं आको আহিम दे अके जुवा भात खाइल'आ गोमसार अफिसियेल बिबारिखौ आं लानोसै आसोलफोरनो लाबानो जाबाय आरो मालायनाव सोंलायलायनाङा दे आंनावनो सों বিপুল মুনমি সাব কৰিলোনে মুনমি বিপুলে সাব কৰিছে বুলি কৈছে সনাৰাম বৃষ্টি হালে আব इदि अननांगौ गासैखौबो बिपुल बड' बिबारिया आंनिसो दै दानस'नानै लादो नोंसोरो ससे मुनमि बिपुल মই কালি बेग दिम दे आदा কৈছে खालि गाबोन बेग हरगोननो मुनमिया हरो बियो मुनमिया गेम लाभार SDS हाय बिबारि मा खबर मोजां गेम लाभार SDS आंनि खबरा नोंहा मा खबर मा कि खबर भात खाला नाय गेम लाभार बिपुल बड' 01 अके मुनमि बिपुल हनै माबाजोंबो लोगो जानोबा जा गेम लाभार SDS जोंबो बेनाबो चेनेल दङ सनाराम बिस्टि हामालै बिपुल आंनिसोनो सनाराम बिस्टि बाजै होन बिपुलनो होन बाजै होनो ना आबै होनो ना आइ होनो ना मादै होनो साबिना बसुमतारी हेल' आगै फैबाय आंबो दे फैनांगौ साबिना आगै थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय साबिना लाइक होआखैबा लाइक होदो आगै बिपुल बड' आंजों हाबा जाखाबाय बिबारिया साबिना बसुमतारी आंजों रावबो लोगो जानाङालै आयौ मानो आगै जालायनांगौसो दा मुनमि कि কৈছে बिपुल कमेन्ट हरलाय बिपुल कमेन्ट हरनांगौनो मुनमिनो गणेश म्यूजिक कॉल्स हाय गणेश कैसी हो बावना बा गणेश साबिना बसुमतारी लाइक होबाय आगैनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै नों आंखौ आब'सो जागोन साबिना आगै जाया गणेश म्यूजिक कॉल्स नाइस थेंक इउ
Ganeshi like Eta Maro. Sabina Bosumutari like acha. Pranjal Sokia, hi Pranjal. Sabina Bosumutari, Karen gaya nama agैनो. Karen दङ आगै आंना लाइटखौ आङो बन्द खालामदों. Ganesh music call you, okay you. People bodo, monme comment dilu. Monme comment disable gose people le check koriba. Sabina Bosumutari आंना 23 years जाबाय. नोंनाथ' ग्र' जाखानायसो ना आगै मैया नों आंखौ फ्रेन्ड खालामदोंमोन दां रिप्लाइ खालामहरगोन आं र' नोंखौबो बावाखै आङो गोसोआव दङ. Pranjal Soikia, all good night. Okay, good night Pranjal Soikia, bye. Sonara Misty Blog 10k. Oh my god, Sabina Madam na बुरजाथार. मैया आं गोदानसो थांदोंमोन साबिनाखौ. खिन्थु बिनि माबायाव थांना नायदों आरोना आङो बुरजाथार मालाय दे जेबो नङा गोजौआव जौगालांनांगौसो जेबो नङा. लोगो जायोबा जाजागोन बयजोंबो जेबो नङा आरो बांसिन जाथों. Pranjal Soikia, people bodo sab बोसोर खोसो आच्छा बोसोरासो नोंनि बैसोआ आरोना आब'सो जागोन नोङो आंखौ. Ganesh music call, okay bye Ganesh. Sonara Misty, Sabina Madam, आं लोगो खालामनोसै दे मेडामनो. खालामलाय दे. लोगो जालायलाय. सनारामा आंना 30 years जाबायनो नंथारा आरो बेलाय. माथो फट'खौलाय उन्दै नुदों. साबिना आगै ओंखाम जागोनना जायाखै? माथो नोङो मा होनो गार' ना माबो रिल्स बानायनाय नुदों आं. गार'बो रोङो नामा नोङो? मा रावथाय? साबिना साबिना मा होनखो? आंखौ आब' होननो बायोलां. आं माबा गावखौसो गिदिर बायदि मोनो. आंबो माबा आंनिफ्राय गेदेरसिन उन्दैसिनबाबो माबा आगै बाबु नानि रानि जारौ बिदिसो होनो लुबैयो आङो. ओमफ्राय खुगायानो खालि माबा उन्दैनिल' थाङो. सनारामा 1993. आच्छा 1993 बाथ' जासिगोन र' 30 रानिं. दे सोलाय उन्दैलाय अहाय थाबाय थानो ना. साबिनाया मा होनखो? सावसो जादों आंनो. ओंखाम जाला होमबा आगै? साबिना मा होनखो? आं बर'नि भिडिअ बानाया आंनो. आच्छा ओमफ्राय नोंसा मामि बाबाया गार'खा ना मा जाखो? ओमफ्राय मा बर'बो रोङो नोङो गार'बो रोङो? आयौ सयथिबो आसुरितहाय. साबिना मा होनखो? आं आंनि न'नि आब'खौनो नानिसो होनो. खायफा बिदि थायोथ' आरो गावनिख्रुइ उन्दैसिनखौबो आब' नानि आब' होना माने नानि होनो आरो. जेबो नङा दे जार सोमोन्दो. गणेश मिउजिक कल साबिना हायनो. नै साबिना नोंखौ गणेशआ हाय होनहरदों. UNS नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेल. उननि फुल भिडिअ साबधान भिडिअखौ मानोथो फुल नायबोआखै नों? एसे गुसुंखौ फुल नायब्लानो जायोमोन. ओमफ्राय कमेन्ट्स आवनो निउ फ्रेन्डसो लिरदों. निउ लानो नाङा आनजायो बिदि लिरबा. दा फैबा दा होनगोन आं बियो थांबाय नामाथाय. मुनमि तुमि गला नेखि जुआने जुदि किबा এটা দিয়াচোন. गणेश मिउजिक कल. लाइक दे दीजिए मेरे को. मालाबा हिन्दी रायलायनाया जालायलाङासो बोरैबा बोरैबा होनब्रेलायलाङो. गणेश इन्नाम तिन्नाबा. नै रावबो गैस'ला माथो थांजोबस्राबाय.
Ganesh, हाँ, ओके। वो NB यू। क्या कर रहा है गणेश जी? थांजोबथारबाय नामा? UNS हेल' साबिना बिउटि ब्रह्म UNS आंनिखौबो फुल भिडिअ नायबाय आंनो नोंनिखौबो फुल भिडिअ नायबायनो गणेश गणेश मिउजिकल्स दिनाबा अके अके सनाराम बिस्टि हेल' साबिना आं लोगो जाबाय कारना राबा जाखो आगैया बर'बो रोङो गार'बो रोङो साबिया मा होनबावनो गणेश मिउजिकल काली जेन आच्छा कालिया सनाराम बिस्टिया मा होनखो राबाबो रोङोलै औ माने बिमा बिफायानो राबासो जाखोना राबा नामा राबा नङा गार'सो नामाथाय UNS नार्जारि अफिसियेला मा होनखो बिउटि नोंनिया नोंनि आं नायनि आं बिउटि नायनो थांगासिनो नोंनि भिडिअखौ बिउटि ब्रह्म दे बिउटि आगै माहानिमोनलाय नोङो साबिना बसुमतारी बर'सो जोंहा बयबो होमबाबो गार' गामियाव थायो ना मा जाखो साबिना आगै बहानि आगै साबिनाया खिथाहरलाय सनाराम बिस्टिया मा होनखो आं उन्दुनोसैहाय आब' सना दे लोगो खालामखांबाय जोब्बाय होननाय बायदि नांसै दे ओमफ्राय आंखौ दाबाव सनाराम बिउटि ब्रह्म गुफुरनि आब' गुफुरनि आरोना साबिनाया मा होनखो मेघालयानि आरोना नोङो आच्छा दे मोजां दे नोंलाय बहानि आब' होनदों बिउटि ब्रह्मआ आङो गलाघाटनि आगै सनारामा मा होनखो आं नायबाय साबिना भिडिअ लोगो जाबाय आंनो साबिना नोंजों लोगो जाबायनो रिटार्न खालामफिनबानो जाबाय साबिना बसुमतारिया दा शिलंआव फरायबाय दंनो बेसे क्लासाव फरायगासिनो साबिना आगै नोङो बिपुल बड' प्रान्जल साबकरिल प्रान्जले गल नेखि ना आसे प्रान्जल आसेने गल सनाराम बिस्टिया मा होनखो बावा दे गोसोखांना उन्दुबाय थागोन आं बिबारि होननानै बेखौ होनाखै आङो बै माबाखौसो होनदों आङो सामफ्रामबो मोनफा मोननै मोनथाम मोनब्रै बेबायदि सापर्ट खालामहर बेखौसो होनदां बिउटि ब्रह्मआ मा होनखो गोजाननिथार माथो आब'आ गोजाननि नोंसोरसो गासिबो एसे खाथिनि आरोना साबिना बसुमतारी 5 सेमिस्टार माथो गिदिर फरायनायलाय माथो आगैयालाय दे फरायनांगौ मोजांनो फराय बिपुल बड' गेम लाभार साब खालामबाय गेम লাভাৰ তোমাক সাব কৰিছে বুলি কৈছে তুমিও ৰিটাৰ্ণ কৰিবা বিপুল বড' 01 আৰু গেম লাভাৰ যদি আছে কমেণ্ট এটা দি দিয়া साबिना बसुमतारी सनाराम थेंक इउ आगै गणेश मिउजिकल्स हायद्राबाद खालामनो हरगोन खोमा बिउटि ब्रह्म साबिना बिनानावबो लोगो जादो दे बिउटिया बुंदों साबिना आगै नोंखौबो लोगो जानो थाखाय सनाराम बिस्टिया मानखो वेलकाम आब' फुलमथिया मानखो हाय आब' सना हाय फुलमथि आगै सना माइनाव लोखि फैलायबाय होमबा सनाराबा आब'नि फुलमथि आब' आरो फुलमथिया जागो आब' लागायरथाय आगै गणेश मिउजिकल हाय गेम लाभार ब्र बिपुल बड'
सना राभा नोंखौ साब खालामदोंनो बिपुला हरबानो जा नोंना सोंनो जायाखैदां माने बे टाइमाव बयबो बिउटि गणेश म्यूजिक कॉल्स मैडम वीडियोस एडिटिंग करो तुमने ओके अभी मैं वीडियो एडिटिंग नहीं किया एलबी दे रहा है गणेश जी UNS नार्जारी ऑफिशियल ब्लॉग चैनल ब्यूटीफुल वीडियो साबधान कमेंट चेक खालामनो होदों बिउटि बिपुल बड' सना कमेन्ट हरना दोनबाय सना कमेन्ट हरना दोनबायनो फुलमुथि खबरा माब्रै दं आब' मोजां दङ फुलमुथि आंहा नायनो सना नोंखौ सोंहरदों बहानि गणेश म्यूजिक कॉल थैंक यू मैडम ओके सर थैंक यू सो मच हरबाय दे नेट बिराद स्ल' देखायदोंहाय आंना जि डिस्टार्ब जादों UN सामानखौ फुलमुथि माथो नों आंखौ बेक खालामफिनासै अन्नानै फुल भिडिअ नायनानै बेक खालामफिनदे फुलमुथि आगै बेक खालामाखैनो माथो नों बेक खालामफिनदे बेक खालामाखैबा बेक खालामालासिनो थानाङा गणेश बाय मेडाम अके बाय सार समायना दैमारि नेट प्रब्लेम जादों नामानो औ दोननोसै आङो नेट प्रब्लेम जादों समायना दैमारि थेंक इउ सेरजाखौ समायनायाबा लाइक होआखैबा लाइक होदो दे र' 1 घन्टा फुरा खालामनोसै ओमफ्राय दोननोसै आङो जेने थेने थिखोदलाबायना दंगासिनो आं मबाइलखौ समायना मा खबर समायना दैमारि बहानि समायना दैमारियालाय सेरजाखो बिपुल बड' सना थांबाय नामा जानो थांगोन ना माखोथाय आंना नेटआ थांलाय फैलाय जाबाय थादों नालाय ओंखायनो एसे प्रब्लेम ना थांबायदां समायना दैमारि दे आं फैनायखाय अफ खालामनोसै नोंना आङो जेने थेने आङो 1 घन्टा होगोन होननानै आं जेने थेने फैखादोंमोन फैनाया बिदि नङा समायना दैमारि बेलेग साननाङा आरो गैखालाबो ना थांखाजोब्बायबो गैयाबालाय आं थानानैलाय मा लानो समायना दैमारि बिबारि आं लेथनसो आदा लेथन नोंसो आंना मा खबर सना राभा थाङाखैनो थाङाखै आरोना सना राभा नेट गैयानो नोंना गैयाना आंना गैया आंनासो गैया आंनासो थांलाय फैलाय जागासिनो दं दे जाय लोगो गैया थाथ' लोगो खालामना लादो आङो दोनखानोसैमोन दोनखानायालाय UNS नार्जारि हेल' गाइस बिपुला सना नों बुङासै बहानि सना नों बहानि खिथानांगौनो बहानि होनदोंमोनथाय बावबाय आंबो सना राभा आंनाबो गैयानो आच्छा समायना दैमारि मोजां आंहा नोंहालाय माब्रैनो आंबो मोजाङानो समायना दैमारि जाखांबाय नामा समायना सना राभा आं धेमाजिनिनो सनाया फुलमति बसुमतारी गाबोन फुङाव गाबोन फुङाव खालामगोन आं UNS नो गाबोन फुङाव खालामगोननो बिपुला मा होनखो
सुनजारि नोगोरनिसो समायना दैमारिया मा होनखो मा मुंमोन नोंहा फेसबुकआ आंना ग्लरिसा नार्जारि सनाराबा नों सनाल' होननायखाय सोरखौ होनदों सानदों एलबियाव गासैजोंबो सना होनलायो नालाय ना एसे कनफिउस जादोंमोन आरो सनाराबाया नोंलाय बिपुल समायना दैमारि फुलमथि बहा दं नों बिपुल बड' आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिपुला उदालगुरिनियानो सनाराबा धेमाजियावबो बर'फोर दं आरो सनाराबा आगै फुलमथि बसुमतारिया मा होनखो दं बेहायनो समायना दंथ' आरो सनाराबा आब' बबेनिनो आं गलाघाटनि सनाराबा समायना दैमारि फुलमथि सोरां दे फुलमथि सिनायदोंना सिनायाखै गावखौ सोंहरदों होनै सनाराबा आब'आ सिख्लाना हाबा जानायनो आं सिख्लासो आगै बुरिबाय आनथाय सनाराबा फरायबाय आं बिपुला मा होनखो बिबारि सना उन्दुदो दे उन्दुनो माने आङो एलबिखौ दोननोसै ओमफ्राय जायहानोखि एलबि होगोन बेहाय आं दसे थांसै आरो सनाराबाया मा होनदों नोंनि भिडिअफोरखौ नायनाय जायाखै सनाराबा आंजोंथ' लोगो दंना गैया लोगो गैयाबा लोगो खालाम आरो कमेन्ट हरनानै दोन आं थानाय बायदि मोनदों आरो भिडिअ नायाखैबा मालाबा सम मोनब्ला नायबानो जाबाय आरो आगै जेबो नङा दोननोसै दे लोगोफोर गासैखौबो बाय दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ आरो बिपुला मा होनखो बिबारि नों मानो हाबा जायाखै माबाफोर टारगेट दंमोन नामा टारगेटआथ' मेरला दंमोन जाफुङासै आसामाव जाफुङासै सनाराबा मा होनखो दं दे नोंजों लोगोआव आं बयनिखौबो नायो दे सम मोनबा नायबानो जाबाय आरो जोंबो नायलायखायो गासैजोंबो सम मोनबाथाय दालाय जागोन ना जायानो मोजां बोराय मोनबा जागोन जौस्रां देरस्रां साख्रि मावनाय मोनबा बिदि आरो नोंलाय साख्रि मावगोन ना मावा खिन्था ओरैनोसो होनदां जागोन आरो मोजां हौवा मोनबानो जागोन आरो मानो जाया जानो सनाराबा दे होनबा गुड नाइट दे आगै गुड नाइट बिपुल उन्दुनोसै दे गुड नाइट उन्दुआ आङो दानो दोननोसै दे ओमफ्राय फुलमथि आगै सनाराबा समायना दैमारि आरो सोर दंमोनथाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दे आरो रोजा रोजा साबायखर आंनि एलबियाव दसे सम नुजाफैनायनि थाखाय बाय गुड नाइट गासैखौबो